Hello guys, PTCA Udayachal ko mane labna hayake. Dulalai boro praisa afada mane alada raije Bodoland ko labna hayake. Bini jahanama. Borofora mane gole gole jenke. Nengtanga jahan ko mithiba comment section lirnani horte. Dani laimen para PTCA eba Plains Tribal Council of Assam ni semendai mithia jana hago. Bini semendai फंनैसो बुंनो सानदों PTCA जोनोम मोनदोंमोन 1967 मायथाइयाव क'क्राझाराव बे एखे बोसोरावनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोनोम मोनदों PTCA आनो बर'फोरनि फार्स्ट पलिटिकल पार्टी गोबां पलिटिशियानफ्रा बुङो PTCA आ दुलाराय बर' फरायसा आफादजों दाजानाय मोनसे पलिटिकल पार्टी बे बाथ्राया जुदि सैथोबा आं बुंनो सानदों that was the smartest move by the whole Bodo Students Union. नोंथाङा मा सानदों? Udayachal was a dream for Bodos. PTCA बे ड्रीमखौ लानानैनो गोबां बोसोर दावहा नांबोदों सोमावसारबोदों नाथाय गोबां बोसोर सोमावसारनायनि उनावबो फिथाइखौ मोनैलाय बिथांमोना गावसिनि टारगेट डिमान्डखौ सोलायदों इउनियन टेरिटरिखौ गारनानै autonomous region बिदों that was a moving target unfortunately बेनि जाहोनावनो PTCA सेरला बेरला जानो हमदों डिवाइड एन्ड रुल पलिसि बायदियै PTCA मोननै ग्रुपआव गावस्रालांदों That was the beginning of the downfall of Udayachal movement. PTCA never achieved their moving target. It is now in the history. Udayachal was a dream and it remained as a dream as it was. बर'फोरनि थाखाय उदयाचला मोनसे सिमांमोन सिमाङा सिमाङैनो थाबाय It's a very sad story for us. Coming back to Bodoland movement by all Bodo Students Union. दिनै जोङो Bodoland movementनि full length discussion खालामनाय नङा आं मोनसे जाथायखौल' रेफारेन्स खालामनानै डिसकासन खालामलांगोन बे जाथाया जादोंमोन 1989 मायथाइयाव लक सभायाव पार्लियामेन्टआव मोनसे गिदिर टपिक लानानै डिबेट जादोंमोन बे टपिकआनो जादों सिचुएशन arising out of agitation for a separate state launched by all Bodo Students Union. बे डिसकासनखौ फोजोबनो थाखाय साननै नांदोंमोन 2 days. गासै 28 MPफोरा बे डिबेटआव बाहागो लादोंमोन. Out of that, seven members from Assam. बेनि गेजेराव बर'बो दंमोन सासे बिथाङा क'क्राझारनि कन्स्टिटुएन्सिनि गवानिफ्राय सासे बेंगलनिफ्राय साथाम मणिपुरनिफ्राय सासे आरो त्रिपुरानिफ्राय सासे एमपिफोरा बाहागो लादों बेनि अनगायैबो गोबां दंबावो आं नामफोरखौ एबा स्टेटनि मुंफोरखौ लाजोबलिया दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोफोरनि हेफाजाब मोनदों फरायसाफोरनि हेफाजाब मोनदों गिदिर उन्दै बयबो बिसोरखौ हेफाजाब होदों नाथाय मोनसे बिथिङाव बिथांमोना हेफाजाब मोनाखै What is that? Let us begin the debate. बे डिबेटनि समावनो जोङो नुनो मोनगोन What is that? All right. नायल' जाल' सासेल' बर'नि MP बिथाङा बुंबाय
आं बर'नि सासे दैदेनगिरि, आं क'क्राझारनिफ्रायनो फैदों, आंनो बुंफ्रुनो थाखाय बांसिन समाय होनांगोन होननानै बिथाङा रिकुवेस्ट खालामदों डेपुटि स्पिकारखौ। उदयाचलनि एबा बड'लेण्डनि रायजो मोननायनि बाथ्रा नङा, गुबैयै बाथ्राया जादों ट्राइबेलफोरनि, बर'फोरनि आइडेन्टिटिखौ रैखाथि होनाय। जोङो आसामनि प्लेन ट्राइबल्स, जोंनि अनजिमाया गोबांथार, नाथाय जोंनो रैखाथि होआखै। We are neglected. जोंनो मानो 6th शेड्यूलखौ होआखै? जोंनो मानो 5th शेड्यूलखौ होआखै? 5th, 6th शेड्यूलनि प्रटेक्शनखौ मानो होआखै? बिथाङा गले गले सोंदों। आरो आसामनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंदों प्लेन्स ट्राइबेलफोरा आसामिस कालचारजों गोरोबलांबाय। बे बाथ्राया सैथो नङा। जोंहा हिस्ट्रि दङ। कछारी रायजो दङमोन। दासिमबो डिमापुराव जोंनि बायखोन्दा नोगोरखौ नुनो मोनो। जोङो रावजोंबो मिलिलाङाखै। जोंहा गावबा गाव गावनि आंगो राव दं, कालचार दङ। जोंखौ मानो थगायनो सानदों? आरो आंनि आगोल सासे बुंथिगिरिया बुंदों, बिथाङाबो आसामनिनो, बिथाङा बुंदों दि according to 1971 census, ट्राइबेलफोरनि अनजिमा गैया, ओंखायनो ट्राइबेलफोरनो अट'नमास काउन्सिलबो होनो हाया, सेपारेट रायजोबो होनो हाया। ट्राइबेलफोरा बबेबा जायगायाव just 2%ल', ओंखायनो काउन्सिलखौबो होनो हाया होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बिथांनि बे बुंनायखौ आं फोथाया। मानो? दिनै आसामाव जोंहा 45 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ। आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बानायनायनि मोनसेल' गिदिर क्राइटेरिया जाहैदों ट्राइबेल पपुलेसना बे जायगायाव मिनिमाम 50% जानांगौ। 50% एन्ड एबाभ होमबा जों बोरै 2%ल' जाखो? ओंखायनो 1971 नि सेन्सासखौ आं फोथायनो हाया। बिथाङा बेखौनो गले गले बुंदों। Let us see the number. Now you'll see on the screen. बे नाम्बारा जाहैदों बै आसामनि सासे स्पिकारनि नाम्बार। बेनि उनाव जोङो एक्चुअल नाम्बारखौ नायगोन, 71 नि सेन्सासनि एक्चुअल नाम्बारखौ। आसामनि बै एमपिआ बुंदों, नोंथाङा स्क्रिनाव नायदो, क'क्राझाराव बर'नि पपुलेसना 26.87%, all ST पपुलेसना 28.68%, धुबुरीयाव बर'नि पपुलेसना 1.58%, very low, all STया 2.42%, very low, बरपेटायाव बर'नि पपुलेसना 4.72%, very low, आरो all ST पपुलेसना 7.97%, लखिमपुराव बर'नि पपुलेसना 2.55%, very low, बिथाङा all ST पपुलेसनखौ होआखै। सनितपुराव बर'नि पपुलेसना 2.00%, very low, आरो all ST पपुलेसना 6.34%। बे डाटाखौ नायोब्ला जों बुंनो हायो बर'आ एबा शेड्युल ट्राइबफ्रा गैया, पपुलेसना खम, कनसेन्ट्रेसना खम। दा बेखायनो बिथांनि बे होनाय नाम्बारखौ, अनजिमाफोरखौ बेसेबां कारेक्ट बेखौ चेक खालामनो थाखाय जोङो 1971 नि सेन्सासनि एक्चुअल डाटाजों एसे रुजुनानै नायगोन। होमबासो जों बुंनो हागोन बिथांनि डाटाया थारैनो सैथो ना माबाफोर गोरोन्थि दं नामा, बेखौ जोङो बुंनो हागोन। अलराइट, 1971 मायथाइनि सेन्सास डाटाखौ नोंथाङा स्क्रिनाव नायदो। टपाव जोंहा दङ सिडलीयाव टटेल all ST पपुलेसना 36.294%, गुड नाम्बार। क'क्राझाराव दङ, बियो टटेल, क'क्राझारनि टटेल ST पार्सेन्टेजआ जादों 35.203%। उदालगुरियाव दङ जोंहा 33.994%। गोबां डाटा दङ, नोंथांमोना पज खालामनानै नायदो, आं गासिबो बुंला। लास्टनि मोननै डाटाखौ बुंगोन आं। धुबुरीयाव दङ 3.771%, ल',
बरपेटायाव दङ 3.199%. बे जाहैबाय 1971 नि डेटा पाब्लिश्ड रेकर्ड. बे रेकर्डखौ नायबा जोङो बे आसामनि एमपि बुंनायजों एसे गोरोबै बायदि मोनदों. दानिया बे 1971 सेन्सासनि डाटाखौ जों क्रस भेरिफिकेसन खालामगोन. माजों? मोनसे लेंगुवेज सेन्सास दङ. बेवहाय जोङो बेसेबां बर'फोर रायग्रा दङ अल ओभार इन्डिया, बे डाटाजोंबो जोङो बेखौ भेरिफाइ खालामनो नांगोन. होमबा जों बुजिगोन 1971 सेन्सासनि डाटाया कारेक्ट नंना नङा. अके, नैबे टेबोलखौ नाय, नोंथाङा स्क्रिनाव नुगोन. बेयो जाहैदों काउन्ट अफ बर' स्पिकार्स अल ओभार इन्डिया. आसामनिल' नङा दे, एबा मेघालयनिल' नङा, अल ओभार इन्डिया बर' स्पिकार्स साबेसे दङ बेनि सेन्सास. 1961 निफ्राय जागायनायनि 2011 सिम बे सेन्सासा. अलराइट, राइट साइडआव नाय डिकेडेल ग्रोथ. डिकेडेल ग्रोथ बेयो very important डेटा. ओके, स' 1961 आव बर' स्पिकार्सफ्रा 3,61,801 दंमोन. ओके, बेनिफ्राय 1971 आव बेयो बांनानै 5,56,576 जादों. Percentage of growth को नायबा नुगोन 53.83%. This number is doubtful. If this number is correct, then 1961 is census correct नङा. That is the meaning of this. So 1961 आव बर'फोरखौ सानजोबाखै बुंनाय बायदि बियो. माखासे बर'खौ सानाखै. That is the meaning of this. Alright, now coming to 1981. 1981 आव आसामाव सेन्सास जायाखै because of Assam movement. All Assam Students Union movement खालामदोंमोन ना, ओंखायनो 1981 आव सेन्सास जायाखै. Alright, now coming to 1991. 1991 आव बर'नि अनजिमाया जादोंमोन 12,21,881. ग्रोथआ जादों 119.54%. Again, this is a huge number. This number cannot be accepted. Hamba, if we don't accept this number, that means 1971 सेन्सासा बर'नि थाखाय नाजाव जाया. माने 1971 आव गोरोन्थि गोनांखायनो 1991 आव 119.54 देखायदों. So 1971 नि सेन्सासा not right for Boros. That is the meaning of this. जोंनि एमपिआबो बुंखादों 1971 नि सेन्सासखौ जों लानो हाया होननानै. I think he was right, I guess. Now coming to 2001 census. बर'नि अनजिमाया 13,50,478. Increasing. Growthआ जाहैदों 10.52%. This seems to be correct. That means 1991 नि सेन्सासा correct. Alright. Now 2011 बर'नि अनजिमाया जादों 14,54,547. ग्रोथआ जाहैदों 7.71%. This also seems to be correct. Alright, जों होमबा बुंनो हायो 1961 नि सेन्सासा बर'फोरनि थाखाय मोजां नङामोन. 1971 आबो मोजां नङामोन. 1981 आव सेन्सास जायाखै. 1991 नि सेन्सासा मोजां जादोंमोन होननानै बुंजायो. 2001 नि सेन्सासाबो बर'फोरनि थाखाय मोजां होननानै बुंजायो. 2011 नि सेन्सासखौ बुंथ'नो हाया मानोना 2021 आव सेन्सास जायाखै. Alright guys, नोंथाङा बुजिखाबाय 1971 नि सेन्सासाव माखासे गोरोन्थि दंमोन. बे सेन्सासखौ लानानैनो डिबेटआव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायखौ एसेल' वेटेज होदों, इम्परटेन्स होदों. जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोननो गोनां मोजां फिथाइखौ मोननो हायाखै
होननानै आं सानो। माखासे गोबां जाहोन दंबावो, बेनि गेजेराव बेबो मोनसे जाहोन, 1971 नि सेन्सासआबो मोनसे जाहोन होननानै आं सानो। मानोना it was like a wall between Boros and the Bodoland. मानोना डिबेटनि जोबनायथिङै मिनिस्टार अफ स्टेट इन द मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स बिथाङा बुंदों, बर'फोरनो जों गोबां अट'नमि होनो हाया। मानोना बर'फोरनो अट'नमि होयोबा गुबुन ट्राइबेलफ्राबो फैनानै सोमावसारगोन, डिमान्ड खालामगोन। बेखायनो स्टेट गभर्नमेन्टआ गोख्रै ट्राइबेल एरियाफ्राव डेभेलपमेन्ट एक्टिभिटिफोरखौ स्टार्ट खालामनांगौ। आसा खालामो आसाम गभर्नमेन्टआ बर'नि जेंनाफोरखौ सुस्रांजोबगोन आरो आसामाव गोजोन लाबोगोन। बिथाङा बेखौनो बुंदोंमोन जोबथारनायाव। बेनि उनाव बर'फ्रा मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथा खालामदों। 1993 आव मोनसे फार्स्ट एकर्ड खालामदों। 2003 आव सेकेन्ड एकर्ड आरो 2020 आव थार्ड एकर्ड खालामदों। नाथाय दासिमबो बर'फ्रा आलादा रायजो मोनाखै, बड'लेण्ड मोनाखै। नोंथाङा मा सानो? बड'लेण्डखौ माला मोनगोन? That's all for today. दिनैनि सावरायनाया बावनो जोब्बाय। कमेन्टखौ लिरनो दाबाव। Please don't forget to write comments. Take care. Bye.